हेलौ लोगोफोर, आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। नै दिनै आङो बैलार रुदों आरोना, बेखौ एवनो नागिरदों। दै गुदुङाव एसे रुना लाबा साफा एसे गिदिर गिदिर जानाय बायदि मोनो आरोना। आं नै नायनो हागोन। आं बेखौ रुवा सानदोंमोन आरोना लोगोफोर, ओमफ्राय न'नि मानसिफोरा रुनानै होनायखाय रुनायसै आरोना। दा बेखौ दै गुसुजों सुना लानोसै आरोना। नै नायनो हागोन। फार्स्टआवनो भिन्दि आरो पटलखौ हाग्रोना लाबाय आरोना, ओमफ्राय आं दायो बेखौ एवग्रोनोसै। नायनो हागोन। नै आं दायो बेयाव संख्रि एसे होबाय, ओमफ्राय हालदै एसे होनोसै आरोना। नै नायनो हागोन। हालदै एसे होबाय आरोना। बेखौ दसे खोबना होनोसै आङो। दा बेखौ एसे बेलथायना होनोसै आरोना। नै नायनो हागोन। एसे खामहां जाबाय मोननो। दा बे गंसे सारायावनो भिन्दिखौ एवबाय आरोना। नै नायनो हागोन। बेयाव जेबो मस्ला मस्लि होआ आरोना। बेयाव संख्रि एसे होबाय, ओमफ्राय हालदै एसे होनोसै आरोना। नै नायनो हागोन। ओमफ्राय आङो जा साहा लोंनो लुबैबाय, ओंखायनो एसे साहा फुदुंना लाबाय आरोना बिस्कुटजों। नै नायनो हागोन। जेबो गैया आरोना, बिस्कुटसो। जेमान गरम एमान साहा लोंनो लुगैयो आरोना। नै ओमफ्राय साहा लोंखांनानै नै भाजि एवलायनोसै आरोना। बयलार बेदरजों आलुजों एवनोसै आरोना। दा आङो पियासखौ होग्रोबाय, ओमफ्राय बानलु सामब्राम माबा माबि बिदिनो देना लादों आरोना। नै बयलार बेदरखौ होबाय आरोना। नै दिनै माने संनायनिल'सो भिडिअ लानाय जाबाय आरोना लोगोफोर। माने फुंनिफ्राय दिनै संनोल' मोनबाय आरोना। फुंनि सानजौफुनि बिदि संनोल' मोनबाय आं। ओमफ्राय सानबाय आरोना भिडिअखौनो एसे लानोसै होननानै। बेयाव संख्रि एसे होबाय, होनानै दसे सम एरनानै हालदैखौ होनोसै आरोना। दसे उनाव हालदैखौ होनोसै आरोना। नै दसे समनि उनाव जि मोजां गोजा जाबाय। नै बेयाव बानलु सामब्राम गुफुर हाइजें जालुक जाब्रां गासैबो दंजोबो आरोना। बेखौ देना लाखादोंमोन आं दहायनो। दा बेयाव होनोसै आरोना। ओमफ्राय दा बेयाव आलुखौ होनोसै आरोना। नै बेखौ आं मोजां एवना लानोसै आरोना। बेदरा एसे पटाक पटुक बेरजासे, ओमफ्राय आलुआ एसे रुइजासिम एवना लानोसै आरोना। ओमफ्राय आं दा बेयाव दै एसे होनोसै आलुआ रुइनाय हिसाबै। दा बेयाव आं मस्लाफोरखौ होजोबनोसै आरोना। ओमफ्राय दसे सम दोननानै दिखांनोसै। नै लोगोफोर, ओमफ्राय आं दायो खानसि बाथि सुनोसै आरोना। बै खान्था, ओमफ्राय ससपेन मोनसे दङ, साराय मोनसे दं आरोना। ओंखाम जाखांनायनि आरोना लोगोफोर। जायाबाथ' जेबो खामानियानो गैया। बेखौ सुनोसै आरोना लोगोफोर। बाय बाय।